बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम साना 31 मार्चआव। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनो आसाम सरकारा फोसावबाय। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 2023 मायथाइयावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिगोन होननानै खोथा होदोंमोन। खोथा होनाय बायदियैनो आसाम सरकारा मैया बड'फानि जोनोम सानखौ छात्र दिवस एबा फरायसा सान महरै 31 मार्च एबा बड'फानि जोनोम सानखौ फालिनाय जागोन होननानै फोसावबाय। थारैनो बे खौराङा गासै बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव। आसाम सरकारा गांसे लाइजामनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय आसाम रायजोनि गंफ्रोमबो सरकारि आरो सरकारि नङै फरायसालिजों लोगोसे कलेजफोरावबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय बिथोन होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 1952 मायथाइनि 31 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोमा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बरागारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। हारिनि थाखाय थै-थां नांबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समफोराव आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम गोबां दाबि खालामबोदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि गोख्रों नाजानायाव आसाम सरकारा थारैनो 31 मार्च एबा बड'फानि जोनोम सानखौ दुलाराय आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै फालिनो थाखाय आसाम सरकारा फोसावबाय। सोलोंथाइ लानो हायोमोन सोरजिनो गावनिल' गंसे गोजोन देरा। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।